बे समावहाय जोङो जोंनि BPF दोलोनि जानानैहाय जोंनि मानगोनां EM सारखौ मिथुनजय नार्जारि सारखौ जोंनि नन्दिपुर प्राइमारि जानानै बा BCDC जानानै बहुद माने साबायखर बावदों। मानोना जोंनि बे गामियारि ओनसोलाव रिजार्भ ओनसोलाव बिराद गोदोसोनानै दंमोन आरो जोङो थानाय BTR गभर्नमेन्टआ बे खामानिखौ नायसनाखै। रायजो राजाया बहुद हान्था मेलानि थाखाय बहुद भुगिनांदों। जेराव माने जब्रा जन्था डिलिभारि बहुद रोखोम हान्था मेलायावहाय रायजो राजाफ्रा भुगिनांदों आरो दा बेखौहाय जोंनि बे ओनसोलनिनो EM सार आरो जोंनि जाय बिथाङा कन्ट्राक्टर हिरेम्बर नार्जारि बे बिथाङा बे लामाखौहाय ग हेड डिपार्टमेन्टआवहाय बेखौ रायलायनायनि गेजेरजोंहाय बेखौ मावफुंनो थाखाय CC ब्लक मावफुंनानै होनो थाखाय थाम थिम जाबाय आरो दिनै सारा बेखौनो आदार सिला खालामफैबाय अपेनिं खालामफैबाय। माबायदि मोनदों रायजो राजाफ्रा? रायजो राजाफ्रा बहुद माने मोजां मोनदों। मानोना जों जायफ्रा रायजो राजाफ्रा भुगिनानै थादों भुगिनांनाय समावहाय बेबादि लामाफोरखौ जोंनो होफैयोब्ला रायजो राजाया निस्सय आरो मावग्रानि पक्षे साबायखर बावनाया थाखागोन आरो। लामाया बेनिफ्राय मथा मथि लगभग 2-2.5 बेबादि किल'मिटार जानो हागौ आरो। मुङा बिनेस्वर मोसाहारि, बस्क गामिनि आं गावब्रा। बे लामाया सिगाङाव माबायदिमोन? बे लामाया बहुद गोबावनिफ्राय गोग्लैसोनानै थाबाय। दा जोंनि UPPL सरखार मावनाय समावहाय बे लामाखौ रावबो नायसनाखैमोन। दा BPF सरखार फैनाय लोगो लोगो सरखार हाबजेननाय लोगो लोगो बिथांमोनहा दिनै मावनो आखायाव लाबाय। बिनि थाखाय जोङो गामियैनो गोजोननाय जासियो आरो जोंहा जोबोद खुसि आरोखि लामा जानायनि थाखाय। मानसिफ्रा थांलाय फैलाय खालामो? बेयावथ' जों बहुदथा मानसिफोर दं। माने जोंनाव माने गामि दरथामा गोग्लैयो आरोखि बे लामाजों थांलाय फैलाय हान्थिनाय लामाया। बाजार जाफैनांगौ? औ, स्कुलाव फैनाय हान्थिनाया।